मोनफैलायबाय रंजानाय समालाय सफैलायबायलै आगै जोंनि लागोनि दैसा बारनायनिलाय आइलोलो नायनो मोजां जोंनि लागोनि दैसा बारनायनिलाय गुफुरै नायनो मोजां खौवौ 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 गाबायलै आगै बैसागु मोनफैलायबाय दाहाखौ ज्राब गारनानै मावनाय दांनायखौ ज्राब दोनथ'नानै रंजानाय समावनो रंजाखादोलै आगै गोसोनि खोथाखौ सम मोननायावनो फोरमायखादो रंजानाय समावनो रंजाखादोलै आगै गोसोनि खोथाखौ सम मोननायावनो फोरमायखादो खौवौ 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 गाबायलै आगै बैसागु मोनफैलायबाय मानोम फाया आंनो हराबोला नों दानोम बाजैया आंनो हराबोला दाउला जाहोनानै बोरमा जाहोनानै सेंग्राफोर लानानै नोंखौ खावना लायगोनलै आगै नोंल' थियारि जाना थाखा दाउला जाहोनानै बोरमा जाहोनानै सेंग्राफोर लानानै नोंखौ खावना लायगोनलै आगै नोंल' थियारि जाना थाखा खौवौ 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 गाबायलै आगै बैसागु मोनफैलायबाय रंजानाय समालाय सफैलायबायलै आगै जोंनि लागोनि दैसा बारनायनिलाय आइलोलो नायनो मोजां जोंनि लागोनि दैसा बारनायनिलाय गुफुरै नायनो मोजां खौवौ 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 गाबायलै आगै बैसागु मोनफैलायबाय बैसागु मोनफैलायबाय बैसागु मोनफैलायबाय